हेलौ लोगोफोर आंनि गोदान आपडेट चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायफिननाय थाबाय। दिनै भिडिअआ जोबोद मोजां जागोन। आं गोदान आपडेट लाबोदों। बियो सिगांनिफ्रायनो सोलिगासिनो दंमोन। आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थालांनि जाय बिथांमोना दासिमबो सिगांनिफ्रायनो दंखायोमोन खालामगासिनो दंमोन दासिमबो आधार कार्डखौ भेरिफाइ खालामना लायाखै नोंथांमोना खालामबानो जाबाय। नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायै बर' रावजोंनो आङो खोन्थानानै होगोन। आं जेरै खालामदों नोंथांमोनाबो बेबायदि खालामबानो जाबाय। अब्लानो नोंथांनि आधार कार्डआ 100% भेरिफाइ जागोन। अब्ला फैदो जोङो आधार कार्डखौ भेरिफाइ खालामनो थांनोसै। अब्ला लोगोफोर नोंथांमोना आधार कार्डखौ भेरिफाइ खालामनो थाखाय नोंथांमोना मोनसे वेबसाइटआव थांनो गोनांथि जागोन। बे वेबसाइटआ जादों क्रम ब्राउजार होननाय। नोंथांमोननि मबाइलाव क्रम ब्राउजार थाखायो बयनियावबो जायफ्रा इन्टारनेट सालायो मबाइल गिदिर बिथांमोननियाव क्रम ब्राउजार वेबसाइटआ थाखायो। नोंथांमोना बेखौ बाहायबानो जाबाय। फैदो अब्ला क्रम ब्राउजाराव थांनोसै। आंबो क्रम ब्राउजाराव थुनोसै नोंथांमोनाबो खनसे थुनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय नायलां नोंथांमोना फारसेनिफ्राय मोजां नायलांबानो जाबाय। क्लियार खालामनानै खोन्थागोन आङो। बेनिफ्राय नैयाव दङ सार्च अर टाइप दङ बेयाव नोंथाङा टाइप खालामबानो जाबाय। बेयाव नोंथांमोना लिरनांगोन UIDAI। नोंथांमोनाबो बेफोरबायदि टाइप खालामबानो जाबाय नायनानै। बिनिफ्राय नोंथांमोना नैबे गाहायाव थिर नुदों सार्च थागोन नोंथांमोना खनसे सार्च खालामनानै होबानो जाबाय। अब्ला नोंथांमोना नुखाबाय नै बियो सिगाङावनो दंखायो। नोंथांमोना बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। बेयाव खनसे थुदो अब्ला बेफोरबायदि पेज खेवगोन। बेयाव दङ नोङो लेंगुवेजखौ मा खालामो इंलिश, हिन्दी, बाङालि, माराठी गोबां दङ। नोंथांनि इजिनि थाखाय नोंथाङा बबे मोनसे लेंगुवेजखौ खालामना लायो नोंथाङा खालामदो। आं इंलिशखौ खालामसै। अब्ला आङो इंलिशआव थुबाय। बिनिफ्राय नाय बेफोरबायदि पेज खेवगोन। गोबां अपसन ओंखारगोन बेयाव नै नाय आधार सार्भिसआव दं। बेयाव आधार सार्भिस पेजआव नायबानो जाबाय। भेरिफाइ एन आधार नाम्बार। बे भेरिफाइ एन आधार नाम्बाराव थुबानो जाबाय। बेनि उनाव गाहायाव दङ भेरिफाइ इमेल मबाइल नाम्बार। बेखौबो नोंथांमोना मबाइल नाम्बार जिमेल नाम्बार भेरिफाइ खालामजोबनो हायो। बेनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थागोन आधार नाम्बारखौ भेरिफाइ खालामगोन। नोंनि आधार कार्डखौबो नों खालामना लाबानो जाबाय। अब्ला बे भेरिफाइ एन आधार नाम्बाराव थुनानै होदो खनसे। बेनिफ्राय नायलांबाय था लोगोफोर बेफोरबायदि गेवगोन पेजआ। नेटआ एसे स्ल' जादों। अब्ला नाय लोगोफोर बेयाव दङ इन्टार आधार नाम्बार। बेनिफ्राय नैबे केप्चा दङ बेयाव इन्टार केप्चा दं। बे इन्टार केप्चायाव खनसे थुबानो जाबाय। बेनिफ्राय नों आधार नाम्बारखौ होदो बे केप्चायाव नोङो फिलआप खालामदो। बेनिफ्राय नैयाव प्रसिड एन्ड भेरिफाइ आधार दङ बेयाव नोङो खनसे थुबानो जाबाय। अब्ला आं आंनि आधार नाम्बारखौ होनोसै नोंथांमोनाबो आधार नाम्बारखौ होबानो जाबाय। भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय नङाब्ला नोंथांमोना बुजिनाय नङा। बिनिफ्राय याव केप्चा दङ। बे केप्चायाव स्मल लेटार केपिटेल लेटार गासैबो थाजोबगोन। नोंथांमोना बेयाव केप्चायाव मा दङ बेखौ बेयाव सेम टु सेम लिरबानो जाबाय। इन्टार केप्चायाव सेम टु सेम लिराबा बियो कमप्लिट जानाय नङा दानलांगोन। बेनिखायनो नोंथांमोना सेम टु सेम लिरबानो जाबाय। फाइलिट देखायगोन। बेनिफ्राय आंना गासैबो होजोब्बाय बेयाव क्लियार जाबाय। बिनि उनाव नैयाव दङ प्रसिड एन्ड भेरिफाइ आधार। बेयाव खनसे आं थुनानै होनोसै। नोंथांमोनाबो बेयाव जाजोब्बायबा नोंथाङाबो बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। आंना खेबसेया जायाखै रं देखायदों। आं गोदान थुफिनसै बेयाव। नोंथांमोननियाबो जायाबा बेफोरबायदि रं देखायगोन। नायलांदो अब्ला
आं नोंथांमोननो देखायनो थाखायनो बेखौ आं रं थुनानै देखायदोंमोन। एबार नायदो नैयाव प्रसिड एन्ड भेरिफाइ आधाराव खनसे थुनानै होदो। अब्ला बेफोरबायदि ओंखारगोन। नायना लाबानो जाबाय। आंनिया एज बेन दं, इयाव 20-30 इयार्स दङ, इयाव जेन्डार दं, मेल दं, स्टेट दङ। बेयाव नायबानो जाबाय। इयाव गोजौआव नोंनि आधार कार्ड नाम्बार ओंखारगोन। बेयाव दङ लिरनाय आधार भेरिफिकेसन कमप्लिटेड। आंना सिगांनो कमप्लिट जाखानाय, नोंथांमोनाबो दा खालामना लाबानो जाबाय। बिनिफ्राय बबे मबाइल नाम्बारा नोंथांनिया बे आधार कार्डआव दङ लिंक, बेखौबो नोंसोरो नुगोन। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो बुजिबायबो जानो हागौ आरो नायनानै नोंथांमोना खालामदोंबा नोंथांमोननि आधार कार्डआ 100% भेरिफाइ जाबाय होननानै आङो सानबाय। नोंथांमोना आधार कार्डआ सोरनाबा गोमानानै आधार कार्ड दरननायाव मबाइल नाम्बारा होनाया सोरनाबा गोमानानै दङबा नोंथांमोना बिदिनो नायनो हागोन। लास्टनि नाम्बारखौ नोंथांमोना मोनगोन। बिनि उनावनो नोंथांमोना गोसोखांनानै बै नाम्बारखौ बरनफिननानै नोंथांमोना आधार कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन। आरो नोंथांमोना आधार कार्ड डाउनलड खालामबा आंनि बे इउटुब चेनेलनि भिडिअ थांनानै नायबानो जाबाय। बे चेनेलनि भिडिअफोरखौ नायबानो जाबाय। बेयाव आङो होनानै दोनदों माबोरै आधार कार्डखौ डाउनलड खालामो, पान कार्डखौबो माबोरै डाउनलड खालामो, गासैखौबो होना दोनदों। नोंथांमोना बिजिरना नायबानो जाबाय। बिनिफ्राय मबाइलाव नायै खालामबानो जाबाय। अब्ला दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर। भिडिअआ जोब्बाय। आं बेखौनो खोन्थानो होननानै नोंसोरनो शेयार खालामनानै होबाय भिडिअखौ। मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालामदो आरो साबस्क्राइब खालामनानै होदो गोदानब्ला। थेंक इउ लोगोफोर। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै।